गीत्रयकरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दोषाङ्मातो ब्रह्मजने नमस्तते ॐ पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूप मुलुगनि गुरु आइ आफा जिउमा नोंनो नुजायै गुन गैयै नोंनो नुजानाय गुन गोनां गोथां गुनजों थाबायनो गोरों रोङै हिन्जाव हौवा मुलुगखौ लानानै नों सासेयानो नुनाय बुंफबनाय महरै जेरावबो जेरैबो गोसारनानै दं आइ आफाजों जत पैसा उपासना ध्यान धारणा खुलुमनो फोथायनो जेबो मिथिरोङा नोंखौ सिनायनो मिथिनो रोङैयाव पैसा उपासना ध्यान धारणा खुलुमजाग्रा फोथायजाग्रा आइ आफा नोंनि अननायजों जोंनि मिथिनानै एबा मिथिरोङैया मावफ्लांनाय दाय गोरोन्थिखौ निमाहा होदो नोंनि गुबै ज्योतिखौ सिनायनानै नोंजों अनजानाय अराय मोजां हाबा मावनो गियान सोमजिहोदो आइ आफा नोंनो बे मुलुगनिफ्राय दावहा निन्दा ग्लानि हिंसा हिंसि बायदि मैया दुखु जारलाखौ खोमोरनानै धोरोमजों धोरोम मुगैलायनायखौ होखारनानै गावफ्लेनाय गैयै गोजोननाय हरदो बिब्दि गियानखौ होनानै जों बयबो जिउमा गुबुन नंलायै गियानजों गोजोनै थानो हानायनि